Hai logoफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिबो बरायबाय सागालैबो मोजाङै दङ जोंबो मोजाङै दङ लोगोफोर मैगं फानहैनो नागिरदों नै आङो लोगोफोर दखानाव मैगंखौ लाबोनानै बरनबाय नै लोगोफोर सरक जिङावनो दखानाव खांख्रिखलायाव फानफैबाय आरो आं नै लोगोफोर नायगाव थाङो ओमफ्राय नै ओरैथिंजाय फारसेथिं क'क्राझार थाङो आरो लोगोफोर नै ओरै क'क्राझार थाङो लोगोफोर मानसिफोर दङ नै लोगोफोर दाबो लांदो आलु बायना लांदो लाफाखौसो लाङो आंनिखौ लांदोब्रा हनै मोनसे दंबावो ओइलाय मुथासे दंबावो बै मुथासेखौ लांदोब्रा आंनिखौ मुथासेल'खासै आंनिखौ लांदो मुथासे लांदेरदो औ लांदो लांफादो औ गैला मुथासेल'खासै मुथाबाल'खामोन आंनाव गैया दासो फैदों बाव खुस्रा थानांगौ जाखो दंबावोसो नै आरोबाव मामि आयै गामसा गुफुरबाय ना मिथाइ जानोसै जाथ'वा ना जाथ'वा दान जानो दे दान जाथ'वा ना बायागारा दासो बिदि होनदों बायागारा मानो बायाखै हा गावनिलाय बाव मैगं फोनानै जानो रोङै मानसियासो आंनि नाम फानहर नै लोगोफोर न'निया कफिखौ दिनै फार्स्ट टाइम जानो नागिरदों नै दखाननिफ्राय फैबाय आङो ओमफ्राय भिडिअ सिडिअ जेबो लाबाय थायासै लोगोफोर बिराद मेंनायबो मोनबाय फिसाखौ लानानै आङो थाबायबोनांदों नालाय नै मामि कफि न'नि कफि दिनै फार्स्ट टाइम लेवारफोर थागोन सिङाव बोरैबा हाबफ्लाङो कफि न'नि कफि नों जागोन नों जागोन दे जादोसना गावरा गावरा थारमाने मोखांसे गाब बिलाइया सयथिबो नै जि गावरा गावरा गुवार गुवार आइ सना जाजायो जेबो दाखालाय लोगोफोर आङो दखानाव थांनानै दखाननिफ्राय न'आव फैबाय लोगोफोर आं मा मैगं फानदोंमोन होनोबा मुदुफुल मुला गुफुर मुला गोजा बेदर बे जाजायासोना ओमफ्राय माबा आलु गोरलै गोरलैखौ एसे फानहैदों आं लोगोफोर ओमफ्राय गाइखेर 30 थाखानि आधा केजिनि एसे खम आरो लोगोफोर फानहैबाय ओमफ्राय लाफा लोगोफोर लाफा गाइखेर ओमफ्राय आलुखौ हादों लोगोफोर ओमफ्राय मुदुफुलजों मुला बेदरजोंखौ हायाखै लोगोफोर लाबोफिनबाय आं गाबोन आलासिफोर फैयोनो गाबोन लांथोंसै आलासिफ्रा लोगोफोर ओमफ्राय आङो दा ओंखाम संफैबाय मोनागुलायबाय मेंगुलायबाय आं भिडिअ सिडिअ लाबाय थायासै नै आयै मामि माबागोनहाय बोरैबा दिनै फार्स्ट टाइम जानायनि लोगोफोर माबायदि जायो आं बिराद मेंनायबो मोनबाय लोगोफोर मानसिफ्रा आजादि मालायफ्रा भिडिअ लानो मोनबाय थायोबा आं लानो मोनबाय थाला मेंबाय आं बांसिनानो फुल भिडिअ लाबोनाय जाखिया आङो खामानि खाबजा फाखु दाखु मेङो मायो गोसोबायदि नङा नालाय गोसोबायदिबाथ' जेबो नङा मा खालायदों नों मामि हा मा मुला बे मुला जायो कफि हादों हा दा जागोन गुंग्राय गबाय मा गगा मोनदों गगा मोननायखौनो लानानै मैगं फानदों ओइ फिसा गावहानो मोजां फुगार जाया नाय दुखाय माबा मेब्रा मिक्स जाबाय हलाय मोजां फुगारनां नै बेखौ गायना दोनहैफिनसै नामा मामि ओरैनो बेखौ ओरै गायना दोनहैफिनसै खिलिनायनि ना खिलिनायनि मामि मोजाङै हा दे सना दे मोजाङै हा सिङावबा माबायदिथाय गोरलैसोबा बेनिफ्राय एसे गिदिरसिन देरबावो गोरलैथार बियो देराखैनो दाबो दासो जाहांनाय नुवाखैनो दाबो जाबानो जायाखै एम्फौ जानाय थायो बिदिनो एम्फौ जाहांबायमोनदां नामा एम्फौथ' जायाखै हादो दे दिनै फार्स्ट टाइम न'नि कफि
आलुबो जाबाय कफिबो जानोसै दिनै गैया जेबो गैया बे सिङावलाय मा थाहैनांगौ आमानो गावरखो गायफिननोसै नो हा